132 बोसोरनि उनाव बड'लेण्डनि बिखायाव सौफैदों डुरान्ड कापनि गेलेनाय। डुरान्ड कापनि गेलेनायखौ लानानै बड'लेण्ड हालामनि साफ्रोमबो अनसायगिरिफ्रानो हांखुर जानानै दं। जर'खायै डुरान्ड कापआ बड'लेण्ड हालामनि लाइमोन गेलेगिरिफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो मोजां खाबु गोनां। फैगौ 5 आगस्तनिफ्राय बिटिआरनि क'क्राझार साइ स्टेडियामाव डुरान्ड कापनि गिबि मेचखौ गेलेजेनगोन। बे बेखेवजानाय मेचआवनो बाहागो लाफैगोन मिरुनि रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहआ। बेनि सिगांनो बड'लेण्ड हालामनि फुटबल अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। डुरान्ड कापनि मेचखौ गेलेगोननि सिगांनो गाबोन बड'लेण्ड एफसि आरो वेल इन्डिया लिमिटेड एफसि हानजानि गेजेराव लोगोआरि मेचखौ गेलेगोन। गाबोन मोनाबिलिनि 6 रिंगायाव लोगोआरि मेचखौ साइ एसटिसि गेलेग्रा फोथाराव गेलेगोन। बबेखानि गाबोननि गेलेनो गोनां लोगोआरि मेचआ बड'लेण्ड एफसि हानजानि थाखाय जोबोरैनो गोनांथार गेलेनाय जागोन। बे मेचनि थाखाय दासान्दि बड'लेण्ड एफसि हानजानि गेलेगिरिफ्रा गोख्रोङै प्रेक्टिस खालामनायखौ नुनो मोन्दों। बड'लेण्ड ओनसोलनि फुटबल मोजां मोनग्रा अनसायगिरिफ्रा लोब फैनानै गावनि ओनसोलनि हानजाखौ हेफाजाब होनानै गेलेगिरिफोरखौ गोसो दुंगाहोनो खावलायहरदों। हारते को जिताना है, ये वादा किया तो किया है, आखिर क्यों? সেই তো পুরনো খেলা রে, মাঠে নামার তোর পালা রে, প্রাণ ভরে তুই পা চালা রে, পাশে দে জীবনে আমার খুনি করে খেলতে পারি। फुटबल मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्डनि क'क्राझाराव 132थि डुरान्ड कापनि मेचखौ गेलेनो थांगासिनो। नाथाय बेनि सिगांनो गाबोन बड'लेण्ड एफसि आरो वेल इन्डिया लिमिटेड एफसिनि गेजेराव गेलेगोन फ्रेन्डलि मेच। क'क्राझारनि साइ एसटिसि गेलेग्रा फोथाराव गाबोन मोननै हानजानि गेजेराव फ्रेन्डलि मेचखौ गेलेगोन आरो बे मेचनि गेलेनाया गाबोन मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय जागायजेनगोन। थारैनो बे बाथ्रायाव जोंहा जोबोरै गोग्गानाय दङदि गोलाव बोसोरनि उनाव बड'लेण्डआव सौफैदों डुरान्ड कापनि गेलेनाय। बे डुरान्ड कापनि साखाफारायावनो गाबोन बड'लेण्ड एफसिआ फ्रेन्डलि मेचखौ गेलेगोन। बड'लेण्ड हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय अरायसम जारिमिन जानाय डुरान्ड कापआ जोंनि लाइमोन गेलेगिरिफोरनि थाखायबो जोबोरै खाबु गोनां। बेनिखायनो गाबोननि फ्रेन्डलि मेचआव हालामनि बड'लेण्ड एफसि हानजाखौ हेफाजाब होनो थाखाय बयबो फैदो आरो बाहागो लाफैदो।